आं एरम जे सामु खायना मुसुंगो आं जनगण बाय तंना मुसुंगो बरंनि पासे तंना मुसुंगो बरंनि जे हामियासाया जागारो सुइया नुखुं हाय जागारो आं थाखि बासा या सा अब तो नलागिन खाइ दङ दो आं न थाइगो साका जे खुमुलुं हाय हेडक्वार्टार आ और बाथा लायसिन हेडक्वार्टार खुमुलुंनि जे हेडक्वार्टार आ जागानिबो बार जाङै थांनाय नों अ कन्स्टिट्युएन्सियाव जिदि खांके बीजेपी सरकार तो न तो फायो नहीं साव हाय फाइपानो फायापानो ओ एरियाव जे जिदि खांके जे निपर सरकार फायो न रिंगि से आबो डेवलपमेंट साव तो मांगनाय अब काहे रुल से दबा इकाय नों ओ लुकरक नि तो नों आगिन सिम खाइ फाइ दङ तावके खायनाय ओ खुमुलुं काम सामना मुसुं अबसे सामानि आं जेटा खुमुलुं जे बुसुबुलुंगो परिणत खालाय लांदा थांनां दङ जे त्रिपुरा मथा पार्टी जों 2021 सुनामै रखलाय माने किसु दा मानो किसु दा सिनि जे माथाय सक्ते रक मानो से वा सलायनाय जत्त बरंग जों 2021 त्रिपुरा मथान बुदुय सिनि राजाना आंबो हामजागो बेलाके हामजागो बिनि सामुं खायमारनो आबाहाय खलायनो जों जत्त न गलगैनाय 2021 बिनि मोखां नायसिगैनाय बुदै दहरि लाय माने कायसा आसा बरसा तंलाय माने आबो एकदम खुमुलुं बुसुबुलुंनि जागा परिणत थाका गा अमाहाय जागाव आं जुदि न अ कन्डिशनसनि तार माने अ 17 पेगजला जन्म जयगनि बिसिंगो आं जुदि न अ जागानि एमडि सिंगि माखाके आं अ जे बुसुलुं परिणत ओंगै थांमानि न आं तेइसा खुमुलुं खलायनायनि बागै आं साइटकनाय ताय आं अबनो सावो तिरिबो सावो आगिबो साइ फैके जेता चिनि गली गली ताबुगबो चिनि बरक लामा हामिया दै हामिया स्कुल ताबुगबो बाउन्डारि करिखो केबो केबो बाटा मायाखो बिदबा बाटा गोबां मा दङ ताबुगबो चिनि गरै नुखुंनि बरक तै जे बाबे जों नुगै दङ आ जागाव एपीएल परिबार ताबुगबो दंखो आबनो जों नायथुगै पीजी कार्ड सोनामै बनो जों बीपीएल बुक तो खायनानि ताई बोसाबुतै जेता परिमेया ठीक আছে बिनि नक बेबां नक खुं बेबां दङ बेबायदि डकुमेन्ट करै बोसाना परिना थाखा डकुमेन्ट नांगो आधार कार्ड करै आबो हायरामना नायथुगै आं गली गली पारा पारा नायथुगै फार्स्ट प्रायोरिटी खाय सामुं खायनानि बागै आं वान संजाक जागानि कागज खलायजे रगबो तंबायो अबरनो नों नायखोला नाय आगिरागो जेहेतु बरनि प्रब्लेम नि बिसिङाव मकायसे आबो बो सावा किन्तु नक थायो तंगो आ जागानि बरकुनो प्रायोरिटी करै बा जागानि बंनि परसा करै दलिल करै आबा हिनुक जागै दङ ग अबनो जों लैंड राइट नि बिसिङाव खलायनाय जों आवतै लांगायनाय जेता तहसिलि इनक्वायरि खायनाय जों अबनो जेता बास्टनि जे नक थाय रनानि बागै जों फार्स्ट प्रायोरिटी आबो रनाय हिना खातंगै नक नि तो तावकसक जरतै ताई कैंपेन तो बिसि करिखा तिनि जदि 4 तारिख गे ताई 5 6 दिन सितावसियो ताजो तो न कुनु मैनिफेस्टो कारिना दा जे इतेदिसो सरकार फाके जों अमाय खायनाय हिनि आबाय कारनाय अबश्य कारि जांनाय आबो कारियाखो ता कारियाखो अलरेडी अंजाक तामखो जों तिनिबो लिभलेट जों बागनाय आ बागमा जागो जों जेता 2018 जे सरकार तिब्राव फाइमानि आबनि परे ताम ताम साउंगुटां खायजाका आबो बाजागा सैजाक दगो गा अबनि परे सिनि इस्तिहार कायसा अंखनाय सिनि बीजेपी हापांगो सरकार फाइके एडीसी हापांगो सरकार फाइके सिनि बीजेपी ताम ताम साउंगुटां खायजाकनाय आबो बेबंनो जिनि मैनिफेस्टोनि बिसिंतै न सैजाक दंनाय ताबुक जनिनि अपोजिशनो जे कन्टेस्ट खलायनाय गीता देबबर्मा जतनो सिनिका गीता देबबर्मा बमहाय बाय नों बाताया थाङै दं बनो तै नोंबो सखसि आव हामबाय आनो क्वेश्चन खायमानि बागै गीता देबबर्मानि कक साके तो आं मा साजिनाय न सिनि जे मैडम बरम गनांजक सिनि गीता रानी देबबर्मा आं बनो आगिनि सिमि सिनिवो सन्मान खायो बनां रेसपेक्ट बो खायो तामनि हमला बो खरकसा कर्मचारी दंमानि ताइसे बो एडुकेशन डिपार्टमेन्ट हनि खानावो गा आबाहाय खलायनाय जों बि बैकग्राउन्ड नाय नायखेके बो तिनि ठीक अमाहाय समयो 2021 बो आईपीएफ तिनिङै प्रतिद्वन्दिता खायो सिनि सार कमल कलायबाय हिनै जों साइमांखा आ जागावखौ बो तिब्रामा थाना हामिया हनै सावैनाय अनेक किसु बुद नानानि बागै बो प्रसेसता खायका बा बिनि सामुं जे खायमानि खायका आबनि याबोलो बिनि जे निजि आसायमानि जागा निजि तंमानि जागाव बो बनो लुकुरक हामजा यांगै बा जागा फेल खलायका तार माने बो बुतो जिति मालैया आबाहाय खलायनो जों नुक्ते आबनि परिबते बो तामु खलायका त्रिपुरा मथाव बो जयनिं खायका त्रिपुरा मथाव जयनिं खायमानि एकटाइ कारण बो त्रिपुरा मथाव हाय टिकेट ना होइनाय एडीसीओ बा निनि बुतो लराय खायनि गा आबाहाय खलायनो जे बिनि बनो आसाय तंनाय रक बनो आसाय ताव राजनीति खलाय तंनाय रक गोबां मा दङ आईपीएफ दिखायनाय रक बनो आसाय बनो नायसिङै किन्तु बरंनो आं सोंगिनाय माने आईपीएफ दिखाय बनो नायसिंजाक बरंनो ताव साय दङ जोंनो जे समय निने बागै फाइट खायपुरो निने बागै जों कष्ट खाय तंपुरो जों जे बय बुजाखा तकजाखा जे बाबे केस खलायखा थाना रग आबनि बागै
जों किसादा सुरा हामाना होननाय नायसिक दंमानि किन्तु ब डकुमेन्ट कागज लाङै आधार लाङै एकाउन्ट लाङै ब प्रत्येकटा बरंनो 5000 6000 खा दानानि कक दंमानि आ समायाव ब दानानि कोनो कक तो करिखाना आवन पर बताय नुकजागलिया आबाहाय खलायनाय आने जे कन्डिसन बर आं बाय फै मालाय फैयो आं मेडाम गीतानो बुरना खलायखान यासिसि सासुखिनाय तो आं मेडाम गीतानो बुरदिया नि साव के आमाबो साव गीतानि जे लुबि जे ब कायसे वान सुकि जे लुबि साबुं खाइतमोन आबो बरक सिवो बरक बेबां नाबो नासिंनाय 12 तारिख बुध दुइनाय 17 तारिख न आबोनि प्रमाण दंनाय आं अ जागा जे 17 पेगजला जन्म जन्यगन आं अ जागानि लोकेल कैंडिडेट अबन आं जत जागा सारा मानो अ जागाव 100% 100 जागा 100% आं जय निश्चित आं अ जागा जेसका पार पास खाने पाइथा क्वेश्चन खाइसिनाय जराबन जे पाइतंगो गीता देबरमानो नासिकी बुटता खाइदि बुवा गरान से नासिकी बुट खाइदि नि प्रचार चलि दंखा आ जागा नोंथांनियाव साका बुवा गराखै गाहामनो बुवा गराना आंबो हामजागोन आंबो हामजागोन आबो कुन उत्तर द तनि ए दङ आंगाबो सानाय जे महाराजा नायनायदि आं साया हनै जमन मा साइसिनाय के चिन महाराजा आं जे सन्मान खाइमेन कं हाय मा साबिनाय के ताकलाय जे 2026 एडिसि निर्वाचन चिन महाराजा दल न साबै मालिया एकटानि कारण जों साइमानखा चिनि एडिसिओ टोटल सीट दङ कयटा 28 टा 28 टानि जागा जों खबर मानखा जे कन्डिशन से रिलीज होगै माने 300 टानि हाइसाका आ जागाव केनेडियान रिलीज होगैका आबा हायनि जों खबर मानखा बिनि जे प्रेस मीट खेबो जों नुखा गा आबा हाय खलायनाय जों साइमाखा जे 28 टा जन आसे अ जागा बुट बासानाय गा जागा बाके 300 जन आरो थाङै बुमुं सगै साबनो रैमानाय साबनो बखानि न सन्तुष्ट खाइमानाय आबा जों जतन साइमाखा तार माने बुबागरा बि दल न कक खनारि मालिया कक साबै मालिया बेबां सीट नि लोप रांनि लोप आ जागानो प्रमाण सीट मा के पास खाइके ब एमडी सिंनाय ईएम नाय गाड़ी पाइनाय नक पाइनाय आबा हायसि बर वान सुलायो जातिनि बागै जे हानि बागै हेरि जे कक सालाय माने आबो बाहुटा बंनि थारिया आबो सिर महाराजा के साबना नाय ठीक आसे बर साबै मालिया तार माने लीडर नि अभाव ब महाराजा ब खूब चेष्टा खाइ दङ ब लीडर काहाम सोनामनानै केन्द्र आबाहि खाइमालिया आं आबन बागै थाइजिन उत्तरमा साव महाराजानो ठीक आसे जतना हामजागै जों तिब्रासा जतना हामजागो आबनि बागै जों अ महाराजाव नायसिगैनि बुट दखे जे अर बासानाय बुट अर बासानाय जे 28 टा बासानाय रक बर निजिनि लुबि सिंनाय आबा हेने आं खाखायो आते कैसे कक ताकलाय जुदिनो महाराजा आसंनो जुदिनो बोखा दंखांके ब गोबां मा गोरों जागाव थाङै केम्पिं खाइगामु जत जागा थाङै कक सागामु थानाय 2021 हाय प्रभाव खामने खाखायो बेलायके काहामताय जोदाको कक फिरक मुं तिनि ताको अकरा जे मजी देबरमा बसकांगो तुमुनो बुट पाइ खांगाके एडिसि सरकार चालना बागै बारजा फाइनाय बि थानियो जे जोदाको कक फिरक मुंनो फिरक मानो तिप्रा मथा नायतनि कक तिप्रा हामबाय